खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ आसाम सरकारा मैया चिफ मिनिस्टार निजुत मयना स्किमखौ बेखेवबाय। हिन्जावसाफोरनि सोलोंथाइखौ जौगाखांहोनायजों लोगोसे उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो बे बिथांखिखौ रायजो सरकारा बेखेवनानै होदों आरो बे स्किमनि गेजेरजों रायजोनि 10 लाख फरायसाफोरा मोननो हागोन। हायार सेकेन्डारि फरायफुनाय फरायसानि एकाउन्टआव दानसेयाव 1000 रां सोगोन। डिग्री फरायफुनाय फरायसानि एकाउन्टआव दानसेयाव 1250 रां सोगोन। मुलुगसोलोंसालि फरायफुनाय फरायसानि एकाउन्टआव दानसेयाव 2500 रां सोगोन सरकारा। नाथाय हायार सेकेन्डारि उथ्रिसारनानै जुलि जानाय फरायसाया रांखौ मोननाय नङा आरो बेजों लोगोसेनो हायार सेकेन्डारि उथ्रिसारनानै स्कुटि मोननाय फरायसायाबो निजुत मयना स्किमनि रांखौ मोननाय नङा आरो MP MLA मिनिस्टारफोरनि फिसाजोआबो बे रांखौ मोननाय नङा। आसाम सरकारनि हिन्जावसा फरायसाफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव बेबादि थुलुंगा होनाया थारैनो बाख्नायथाव। दुर्गा फुजानि सिगांनो बे रांखौ एकाउन्टआव सोनानै होगोन होनना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। नैथि खौराङाव दङ रायजोआव फिन जिनाहारि खालामनायनि जाथाय। बिजनीआव सासे 10 थाखोनि फरायसुलिखौ बैसोगोरा सासे लम्पटआ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद। सासे 10 थाखोनि फरायसुलिया फरायसालि गखांनायनि उनाव बिजनीआव थानाय गावनि फरायसालिनि मोखाङाव गंसे गलानि बिगोमाया जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद थिखांदों। फरायसालिनिफ्राय गखांनायनि उनाव फरायसालिया ताहिर आली मुंनि सासे सुबुंनि गलानि बायजोआव गावखौ लांफैनो थाखाय बिफाखौ नेथ'दोंमोन। नाथाय फरायसुलिनि बिफाया फैनो गोबाव जानायलाय हारसिं खाबुखौ लाना ताहिर आली मुंनि सासे लम्पटआ फरायसुलिखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला लम्पट ताहिर आलीया दायो खारखोमानानै दङ। जाथायनि दायनिगिरिखौ हिन्जावसानि बिमाया दा बिजनी पुलिस थानायाव गसर थिसनबाय आरो पुलिसआ 12/24 गसरखौ रेजिस्टार खालामना पक्स' आयेननि सिङाव U/S 8 दफायाव सोसनना दायनिगिरिखौ संदांगासिनो दङ। फरायसालिनि मोखाङावनो सासे गला होग्रा लम्पटआ बेबादि साननि समावनो हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया ओनसोलनि फरायसुलिफोरनि नखराव गिखांनाय सोमजिहोदों। आसुआ ताहिर आलीखौ थाबैनो हमनांगौ होनना गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। थामथि खौराङाव दङ प्रफेसार सुबर्ण आइजाक बारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गायसनथाइ साननि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। फैगौ 16 आगस्ट खालि मुलुगनि बयनिख्रुइबो उन्दैसिन बिबुंगोरा सुबर्ण आइजाक बारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिगोन। ब्रैथि खौराङाव दङ जलपाइगुरियाव थानाय भारत बांलादेश सिमायाव गोबां बांलादेशी हिन्दुफोरनि होंगो दोंगो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बांलादेशआव सोमजिनाय हिंसायारि दाङाबाजिया दायो बांलादेशआव थानाय हिन्दु सुबुंफोरनि सायावबो गाज्रि गोहोम गोग्लैदों। हिन्दुफोरनि नखरफोरखौ बुफाय बुसि खालामनाय आरो लुथिनायबो जादोंमोन, जायनि थाखाय गिनाय आरो जिंगाजों मदद नागिरनानै 1000सो बांलादेशी हिन्दुफोरा जलपाइगुरियाव थानाय भारत बांलादेश सिमायाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ हिमाचल प्रदेशआव रोजा अखा हानायजों हा गिसिखाना 13 सुबुंफोरनि जिउ खहा। हिमाचल प्रदेशनि सिमेस दालांनि साखाथियाव हा गिसिखाना 13 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो सा 45 सुबुंफोरा बोहैखारलांदोंमोन। गोमानाय सुबुंफोरखौ NDRF हानजाया गोख्रोङै नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गोमानाय सुबुंफोरखौ NDRF हानजाया गोख्रोङै नागिरगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गाब गैयै जायख्लं सावथुननि शुटिं खालामनाया मैया जोब्बाय। दिङा प्रडाक्शननि बेनाराव थाबैनो नुसिगोन गाब गैयै जायख्लं आबुं सावथुन। प्रडिउसार मुलुग बर' आरो डाइरेक्टर संगिना ब्रह्मनि सामलायनायाव थाबैनो रायजो राजा आरो समाजनि गोथां जाथायनि सायाव मोनसे आबुं बर' सावथुनखौ नुनो मोनसिगोन। बे सावथुनाव संगिना ब्रह्मनि गोदान महरखौ थाबैनो नुनो मोनगोन। स्निथि खौराङाव दङ गरेस्वर फरायसालिमानि बारग' गोरायुं रुंसारि डक्टर खरगेसर डेकानि फिसाज्ला देबाशिष डेकाया लामानि जाब्रबथायजों रुंसारि जाबाय। दाइनथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार समस्तियाव UPPLनि बुथ सन्मिलन हाबाफारि खुंफुंदों। आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिया माब्ला खुंफुंजागोन? दासिमाव खौरां गैथ'वाब्लाबो उफ्रा बिसायख'थिया थाबैनो खुंफुंजागोनखौ जों बयबो मिथिगौ। बेबादिनो मैयाबो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLआ सान्तिपुर समबाय समितिनि न'ब्लाङाव गासै गुदि कमिटिनि बिबानगिरि आरो बुथ कमिटिनि बिबानगिरि सोद्रोमाफोरखौ लानानै बुथ सन्मिलन हाबाफारि बानजायनाय जायो, जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लायो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया।
गुथि खौराङाव दङ आसाम अरुणाचल सिमा ओनसोलाव मैदेरनि उदखार। आसाम अरुणाचल सिमा ओनसोलनि दलनि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय। मैदेरा गाग्लोबना सिफायना सिलिंखार खालामलांदों न'खर गंनै आरो आबादनि माइ फोथारखौ सिलिंखार खालामलांदों। थांनाय 7 आगस्ट हराव आसाम अरुणाचल हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मा 12 मैदेरनि फालोआ दलनि गामियाव हाबफैना न'खरसेयाव गाग्लोबो आरो न'खरनि गोबां बेसेन गोसा जिरादफोरखौ सिलिंखार खालामफैयो। बिनि उनाव गुबुन न'खरसेयाव गाग्लोबहैनायाव खुनुरुखुम जिउ रैखा मोनो सासे बुरैया।